खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। भारतआव नामाजखौ बन्द खालामनांगौनि दाबिजों हादरगिरिनो लाइजाम हरदों। पुलिसआ सनाम वांचुकखौ उखैहाब सोमावसारनाय जायगानिफ्राय देहा फाहामसालिसिम लानानै थाङो। सानै बिसि फिसाया कुमार भास्कर बर्मा मुलुगसोलोंसालिनो 1 कौटि रां दान होदों। गुवाहाटीआव सनाम वांचुकनि सावगारि आखिनानै सानै लाइमोना हमजादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। भारत हादरावनो आबुङै बन्द जानांगौ नामाज बे दाबिखौ दैखांनानै हादरगिरि द्रौपदी मुर्मुनो लाइजाम लिरहरदों सासे हिन्दु धोरोमगुरुआ। आयध्यानि सन्यासि पित्तीश्वर जगतगुरु परमहंस आचार्यआ भारतआव नामाजखौ आबुङै होबथानांगौ होननानै दाबि खालामना हादरगिरि मुर्मुनो लाइजाम लिरहरदों। परमहंस आचार्यनि बायदिब्ला इस्लाम धोरोमा मोनसे ओरैबायदि धोरोम जाय गुबुन धोरोम आरो खान्थिफोरखौ आबुङै गादबनो नाजायो। बिदिन्थि महरै बिथाङा 1946 मायथाइनि 16 आगस्तनि डाइरेक्ट एक्शन डे आरो 1990 मायथाइयाव काश्मीराव जानाय हिन्दु सुबुं बुथारनायखौ लाइजामाव मख'दों। बावैसो सिगां मौलाना जर्जेस आनसारिया मोनसे दान्थे-बिदान्थेयाव गोनां बिबुंथि होनानै बुंदोंमोन दि भगवान कृष्णआ सासे मुसलमानमोन आरो बियो नामाज फरायोमोन। परमहंस आचार्यआ बे बानबुंथिखौ गोख्रोङै हेंथा होनानै बुंदों दि जुदि सोरबा सनातन सिबियारिया बिसोरनि सिबिनायनि हेंथायै बेबायदि बानबुंथि होयोमोनब्ला हादरनाङै गुलुं-गुजुं आरो दुंहाव थासारि जागौमोन। मख'नो गोनांदि हिन्दु मोदाय-मोदायजोफोरनि हेंथायै गले-गले सोंखारिजाथाव बिबुंथि होबोबाय थादों। लभ जिहाद, लेन्ड जिहाद, बिजनेस जिहाद आरो फिल्म जिहाद बायदि खामानिनि गेजेरजों हिन्दु थाथायखौ फोजोबस्रांनायनि मोनसे आन्दोनि एजेन्डा दं। बेनिखायनो बे आयदानि सायाव हादरगिरिनि आखाय होनाय आरो नामाजखौ बन्द खालामनो परमहंस आचार्यआ खावलायदों। दिनै फुङाव दिल्ली पुलिसआ सनाम वांचुकखौ उखैहाब सोमावसारग्रा जायगानिफ्राय खाथिनि सफदरजंग देहा फाहामसालिसिम लांनाय जायो। दिल्ली गोजौ बिजिरसालिनि बिथोनखौ नोजोर होनानै पुलिसआ सनाम वांचुकखौ जर-जुलुम खालामनानैब्लाबो देहा फाहामसालिसिम लानानै थाङो। बेनि सिगां पुलिसआ सोमावसारग्राफोरखौ बे जायगाखौ नागारलांनो बिथोन होदोंमोन। क'क्राझ जनता पार्टीनि गायसनगिरि अभिजित दिपकेखौबो पुलिसआ खायो। मख'नो गोनांदि सनाम वांचुकनि उखैहाब सोमावसारनाया गासै 21 सान सोलिदोंमोन। 3 सप्तासिम जेबो रोखोमनि आदार जायालासे थानायनि जाउनाव वांचुकनि देहाया जोबोद लोरबां जादोंमोन आरो डक्टरफोरा बिनि देहानि हालोदखौ गोब्राब होनना फोरमायदोंमोन। वांचुकनि देहाया लासै गाज्रि जालांनो नागिरनायखौ नोजोर होनानै दिल्ली पुलिसआ जेबो रिस्क लानो नाङा होननानै थिरांथा लायो आरो बिनि रैखाथिनि थाखाय 21 साननि उनाव थरनाथिलिनिफ्राय बोखांनानै देहा फाहामसालियाव लानानै थाङो। पुलिसआ गुबुन सोमावसारगिरिफोरखौ आयेन आरो आब्रुथि लाखिनायाव मदद खालामनो आरो सनाम वांचुकखौ हरखाब फाहामथाय होनायाव हेफाजाब होनो खावलायदों। मख'नो गोनांदि बे जाथाया दानि राजखान्थि बिथिंजों लोगोसे ससियेल मिडियायावबो गुवारै सावरायनाय आरो फिनजाथाय सोमजिहोदों। कटन कलेजनि बारग' प्रफेसार डक्टर पन्नलाल गस्वामी आरो बिनि बिसि डक्टर नन्दिता भट्टाचार्य गस्वामीआ गावनि जिउनि दोनथुमनायनिफ्राय 1 कौटि रां नलबारीनि कुमार भास्कर बर्मा मुलुगसोलोंसालिनो दान होदों। संस्कृत आरो एन्सियेन्ट स्टाडिजनि मुङाव 1 कौटि रांखौ दान होदों कटन कलेजनि बारग' प्रफेसार डक्टर पन्नालाल गस्वामी आरो बिसि डक्टर नन्दिता भट्टाचार्य गस्वामीआ। मख'नो गोनांदि डक्टर पन्नालाल गस्वामी आरो बिसि डक्टर नन्दिता भट्टाचार्य गस्वामीनि बे थांखिया थारैनो कुमार भास्कर बर्मा संस्कृत आरो एन्सियेन्ट स्टाडिजनि सायाव संजिरनायाव आरो सोलोंथाइ जौगाहोनायाव मोनसे मख'जाथाव बिहोमा। मुलुगसोलोंसालिया दावगालांनायाव बिसोरनि बे गेदेर अनसुंथाइया गोबां हेफाजाब गोनां जागोन होननानै सानजागोन। गुवाहाटी नोगोरमानि बशिष्ठ फ्लाइअभारनि खुन्थियायाव सनाम वांचुकनि सावगारि आखिनानै सानै लाइमोना हमजादों। दिसपुर पुलिसआ हमदों सानै लाइमोन महरगिरिखौ। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सोरखारनि बिथोनखौ नेवसिनानै पाब्लिक प्लेसआव सनाम वांचुकनि सावगारि आखिनायनि दायाव दिसपुर पुलिसआ शुक्रबारखालि हराव सानै लाइमोन महरगिरिखौ हमदों। बबेखानि हमजानाय सानै लाइमोनखौ सोरखारि आरिमु आरो शिल्प फरायसालिमा गभार्नमेन्ट फाइन एन्ड आर्ट कलेजनि फरायसा होननानै सिनायथिनाय जादों। मख'नो गोनांदि दिल्लीनि जन्तर मन्तराव सनाम वांचुकनि उखैहाब सोमावसारनाया सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो सानै लाइमोना सोरखारनि बिथोनखौ नेवसिना आरो गनायथि लायालासेनो बशिष्ठ फ्लाइअभारनि मोनसे खुन्थियायाव सनाम वांचुकनि सावगारि आखिदोंमोन। सनाम वांचुकखौ मान बावनो आरो बिनि आदर्शफोरखौ मदद होनो थाखाय लाइमोनफोरा बे हाबाफारिखौ लादोंमोन। बबेखानि बिसोरहा जेबो राजखान्थियारि हानजा आरो आफादफोरजों सोमोन्दो गैया। बेयो आबुङै सासे गेदेमा आरो आबहावायारि मावथिखौ मान होनो थाखाय आरिमुआरि नाजानायमोन होननानै लाइमोनफोरा रोखा खालामदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।